फैदों ओइ दिवालीनि आरोना दिनै किमान हैदो 70 नो गोलावखौ लानो सानदों आरोना ओइ गिदिरखौसो लागोन आं फिसाखौ सावालै बिदिखौनो लाबाय ओमफ्राय माबानो 30 টাকা नामा मोनसे कलगस कम कराखो একটা মিক্স নহয় मा जाखो आरो माखौ लाबावगोन दे किमान हलगस ओमफ्राय नै थमथमाव आइमोना होमबा फिसाखौ लानांलाखो बमफोर बायबाय आरोना बारा लायाखै मानो होनबाथाय बांद्राय सावनाया पलिउसननि थाखाय गाज्रि आरोना बेनि थाखायनो ओरैनो दिवालीनि नामाव माने जलायनो होननानै लाबाय आरोना आङो सावनो गिखायो आरोना ओमफ्राय होमबाबो ट्राइ खालामनोसै थांनाय बोसोरावथ' नुखादोंमोन माबोरै सावदोंमोन एबारनिखौ नायनोसै गासिखौबो हेपि दिवाली बयनिसिमबो हेपि दिवाली जासिहरनाय जाबाय आरोना जोंनि डेकापामाव लोखि फुजा जोङो मानो कालि फुजा दोङो कालि फुजा बावरलै बोरैबा मालाय बमखौ बारा लाबोदिया मानो होनबाथाय सावनो गियोना आङो बेनि थाखायनो आरो नों सावजोबनांगोन बमखौ सानदों मानसिफ्रा बेफोरखौ माथो इसिनो लाबोदो होननानै इमान लाबोनानै लाब गैयाना फोरोंबाय आरोना बुस्थुफोरखौ दा एसे जोदोबनायफ्रा मोजां जानायनि सल'फोर दानाबा थालिर दंफांखौ दाननोसै आरोना नाबायबो मालायफ्रा एकदमबारे धुम दानगासिनो आरोना थालिर बिफांखौ ओमफ्राय आं दानथ'वाखैनो दासो गामि फाखिसो बेरना फैदोंमोन आरोना सोरबासो एकदमबारे दोजोबखांबाय आरोना फुरा थालिर दंफां गायगासिनो माने ओमफ्राय आंबो एबार माबानोसै मोजां दानसै दाननानै लावथि सावथि सुनानै आलारि बाथि सावनानै दुगैनानै धुम धाम बारा लाबोखायाखै आं बमफोरखौ मानो होनबा लाब गैया बेफोराव मानो होनबा धुम बेरबाय गैखाला फैसा ओरैनो बेरनानै थाङो मानोना होमबाबो बोसोरसेयाव खनसे फैनायाव माने इन्जय खालामजायो आरोना बेफोरबायदि जेनेबा मोनसे फेस्टिभेलसो नालाय इयो नायनानैनो इया एसे मोजां ओइ नै इथिं फांसे दोङो ओइ नै फांसेखौ दाननांगोन बे फांसेखौ दाननानै आरो इथिं दोङो नामा दायो नोङो दायो इदिनगोन दाना लाबाय थानोसै नोंथांमोना दा नायबाय थाबानो जाबाय आरोना ओमफ्राय बेखौ दाननोसै आरोना बेखौ दानफायनोसै फांसे एसे मोजां नालाय बेफोरखौ हायनानै माबानोसै एकदम गुदियाव दानखादे एसे गोजौ माबानि खोनादों एकदमबारे बेखौ सावनानै एकदम पलिउसन फैगासिनो आरो नोंसोर सानैया मा मावगासिनो नोंसोर सानैबो ओमफ्राय उनाव साफा खालामबाय थानो हागोन सम गैया मिथिबाय आरे जबाखै थांसिगोन बेखौ ओरैजाय डाइरेक्ट ओरैजाय गेटथिं दखा ओइ बायजोब्बाय ओइनो थांगासिनो नै मोनफैबाय आरोना गेटआ दय माबाखाबाय ओमफ्राय मोनसे दानबावनांगौ आरोना नै दोनथ'बाय दा थ' नायगोनथ'लाय हादोंथ' फांसेखौथ' दानबाय नालाय फांसे इथिं थाबाय आरो फांसे दानबावनोसै सेन्देलबो गानाखै आङो इथिं नागिरना मोनदिया ओमफ्राय आरो उनथिं थांबावनोसै थालिर दंफां नायनो दे थाबनो ओमफ्राय नों हमथा फैलाय हर जाखासिगोन आरो सान हाबनाया बरिया जादों नै गायना लाबाय थिं मोनथाम खुन्थि आरोना ओमफ्राय थिं फबगासिनो खुन्थि गायदो आरोना खुन्थियाबो आलारि बाथि मोनसे होनांगोन मोनथाम फुजाबो नायनो थांनांगोन मोसानांगोन दा गस्ला खुनानै मालायफोरा एकदमबारे धुम धाम सावगासिनो जाना जायाखै मानोना सोरनाबाथ' आलारि बाथियानो गोमोरायलांसिगोन बिमारि गाजा जानानै दासो आयना नायगासिनो माने माला सावगोन ओमफ्राय नै दिरुंफोरखौ जाबो तैयारियानो खालामाखै रेडियानो खालामाखै जल्दि बमखौनो आं बारा बुरजा लाबोखादिया आरोना बमखौनो बिराद एसेल' लाबोदों आङो नै बाय बुस्थुखौ लामायाव दोनहैखानोसै आरोना बारा दोनजाबाय थाला इयो सावनो लुगैसोबाय आङो जल्दि खालामदो मालायफोरना ओइ नै जोंजोब्बायानो माने दैथ' नुहुरा बार' इनि न'फोराव जोंजोब्बाय माने ओइथिंबो जोंजोब्बाय पुरा जाना दाबो जोङाखै नै खामानि गैया माने ना सावजोब्बायलै जल्दि खालामदो जल्दि दैनो मालायफोरा सावजोब्बाय नै न'फोराव मालाय ग्रोमनो दे जायो थायो आं सावनायखौ जल्दि खालामदो बिराद लेजि आरोना इसोरो जायानो सावलांबाय आरोना दासो मालायफोरा मालाय जोंजोब्बाय जालालै इसोरदो दिनै बमबो सावनो मोनला सावदो दे दासो जोंबाय आरोना नै जाना इमान गोबावनि उनाव मानसिफोराबो दिवालि बानायनो फैदों मि दाबो मोनसेबो सावाखै माने एकदमबारे इसोरना रिल्स बानायनाय ओमफ्राय आरो आलारि बाथि माने मानो मोनलाय फट' साफायनाय दाबो जोबाखै माने दे जल्दि माथो गोजा जोंदों नोंलाय दे सावदो हेपि दिवालि गासैनिसिमबो दे रानिना कालार ओंखारजोबदों माथो आरो खामानिलै
Happy Diwali गासैनिसिमबो आं बिराद गिदै बम सावनोसै आरोना बे बम सावसिगोननो बियो नै इयो गासिखौबो होजोबखागोन नामा मा होनो बे बमखौ फुस्कि बम एदिदासो नोंथां फुस्कि बम होनो आरोना बेखौ ओमफ्राय आंबो जोंनिथिंजाय माबासो होनो आसि बमासो होनो आरोना ओमफ्राय गाय लामाथिंबो नै सावखांजोब्बाय ओमफ्राय सावसि बम सावसिगोन आरोना नै ओमफ्राय रेडि जाखाबाय दे होमबा सावदोल' गैलाबो आं गिया गिया नामा आरो सावबावलाय ओइ माबाखौ होदो आलु बमखौ रके मा होनोमोन थालिर बम सावसिगोन इयो खामजोबाखै नै ओइ नै मोननैसो दंबावो बेखौ सावबावसिगोन आरोना बियो औ थालिर बमखौ खाथियाव मानो दोनदो गैला नै ओमफ्राय बिराद गिदों आरोना बिसोरो नै बिराद गिख' नै गैलाबो माथो गिखौ बादुरिफोरानोसो गोसा दुब जाना जाजोबबाय जासिगोन र' आयौ जोंगोन ना जोङा जोंगोनब्रा जोंहा जाना फुस थांजोबखाबाय खेबसेनो एबार दुसनि पार्टि इरानिनि पार्टि नों बम साव जोंगोनब्रा एसे माबा गिनाङालै थालिर बमाया जेबो नङा सिखारदों मानसिया एबार आलु बम गावगोन आरोना नै ओइ थिंगार ओइथिं जेबो नङा आंबो बागदावलायखादों मिथिबाय आं बादावाखै इसोर फाग्लि सानैया नै थैबायहाय आङो दा सावबावसिगोन आरोना लामाथिंसो गारनांगौ गिबावला आरोना बियो एबारा जोंना जायलिया आसि बम गावगोन इसोर गिगा इमान गि इसोरो दे आखायाव मेरबाय बेराखै आखाया नांस्लाबा आरो मोनसे सावो र' दे इखिदि सावलाय पाकेट सावो दे सावफानो पाकेटनो पाकेट सावनोसै लास्ट सावदोलाय नोंहा बे बरिया मोनदों बे बिदि सावनानै ओमफ्राय मा आं बबेथिं थांनांगौ भिडिअ बानायनानै खामजोबाखै ओइनो बे दंबावो ओइनो खामगासिनोहाय मोजां सावनांगौब्रा मोजां सावनांगौ लस जायो ओरैनो ini negara itu. Ber. Hey. Video ini mana? Sama ni na. Kau. Gimana jiwa malam mana? Kau nak orang nak kau deh, matching satching lah. मोखावसो गावजोबजायाबानो जाबाय आखावनो गावन गवन होनदों माथो आरो मोनसे मानायबो हाब माजों गावदों होमबा लबरसै ओइ र' जासिगोन फाग्लिया
लास्टनिसो आं हौवालाय आं हगारथारना दे भिडिअ मा खालामलायदों नै खोलाय जल्दि जल्दि ओरैनोबा आखाया बायखालाय आखाइ खामोन ना की बाथ्रा डेन्जार गियो दहाय बाख्रावगासिनो दिवालियावनो गियो नामा जाम्बि सिरा सावाखैमोन दासिमबो खेबसेबो मा खामालै उल्टा उल्टा बारानो ओइ जा खामो खामोन मानसिनाव खामाबा न'लाय मावनो खामनो गोजासुनि ना बमा गैला ना सावनायाथ' बिराद सावबाय आरोना खिन्थु बमखौथ' लामनायखौ नोंथांमोना नुखादोंमोन आङो बारा बुरजा लाबोखायाखैमोन ओमफ्राय दा फांसन दं इथिं फांसनावबो थांनांगौ आरोना ओमफ्राय फांसन थांगोन था दखान थांना फैनो दा दखान दं खोमा फै सिगां सोंना फैनो जेसेबां लाबोदोंमोन बेनि बांसिन जादों आरोना उनाव आख' लादेरबावनाय जादों आरोना बर्थमान सिरि जाथ'बाय आरोना नै न'आव बिदि सावदों आरोना न'आथ' जाना बोराय राय दं दांदांखा होमबाबो देवालि नामाव सावना होबाय आरो ममबाति फांसन थांनो ओंखारखाबाय बम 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 हेपि दिवाली बम गैला बम दासो सावखांनानै लोगोफोर दिवालिनि बम सम गावनायाथ' जोबखांबाय आरोना दानाबा जोंनि खाथियावनो मोनसे फांसन दं आरोना देखाफमाव थांनोसै ओमफ्राय थांनोसै प्रग्रामफोर नायनानै आरामनो फैनोसै आरोना फुरा जोंहा फेमिलि ओंखारजोब्बाय इथिं सानै दोङो दाउजो मानै ब आरो खेबसे खालामबाव दे रजनिकान्त बायदि नुदो रजनिकान्त लाइट समखौ नायदि फिदिङा माथो रजनिकान्तसो दे सोर मबाइलाव फोरोंलायनांगौ जाहैबाय थांसै ज'नो फेमिलिफोरजों ज'नो नायना फैनोसै आरोना मानो होनबाथाय हारसिं थांनो थाखाय बरिं मोनो नालाय ना ओमफ्राय आरो बारा गोजानबो नंखाया ओमफ्राय आधा किल'मिटार जागोन आरोना 1 किल'मिटारबो जानाय नङा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोंनाव माबोरै दिवालि फेस्टिभेलखौ मानायनाय जायो आरोना दिवालिखौ मोनसे माने फेस्टिभेल होननानै बुंनांसिगोन आरोना लोगोफोर दानाबा मोनफैबाय आरोना स्टेजआव देखाबा मानसिया बिराद खम आरोना मानसि बारा गैया देग्लाय दायो जागोन खोमा मिथिया बम सावनाय नै सावसिगोन दै सावबायानो खोमा ओइ जोंगासिनो गोजौसो थांगोन नायो ज' थां ओइनो मोनसे होबाय कालारा मोनसेल' जादों आंसिम सिद्र फैदों ना मोनसेल' कालारा गोलैनो हेपि दिवाली ओइ नोंखौ मानो नुवाखै नुवानो ना मानसि गैया आरोना नै फार्स्ट गाइड दिनैसो मोखांबो लागोन होमा ना नायखांखाबाय अबसे मा पिठाखौ माखौ होनोमोनलाय ना नै आगैया आंहालाय माबायदि मोसायो दसे भिडिअ लानोसै